त्रिपुरानि मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव बो निजी बतंग मिया हरो अमित शाह बायकक सालायनानै जागौ जों साइमानो बरक तामनि बागै बरक चिनि बर रकनो रिंगि कक साका सुरु त्रिपुरा सिमिया नॉर्थ ईस्ट नि जत स्टेट नि स्टेक होल्डर्स रकनो स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एनजीओ आम हाके बरक रेखा जों साइमानो चिनि सिगां सानाय रको साइथाका चिन अरो चीफ मिनिस्टर खाय बुई स्टेट नि बुमखाय चिनि किन्तु अरो अमहायनो बरक नुना नायो सीएबी नो बरक जसकापनो पास खालायनानै आबो चाइतो बुइतो किन्तु जों अ उमुलुंनि सिमि जों समायताङै मा थांनाय जों जेहेतु सीएबी आगिनि सिमि जे जों 10 नो अरो तुबुई जागा रे दखांखाय जों सीएबी ताइ नांगिया जों अ सीएबी नो कासुनानि बागै जों एकदम खरकसा बरक चिनि जत्तनि फान सें तमनि जों रिनानि तियार मावनाय जों साइमानो जों सीएबी नि बागै जों दाबो जत्तनो थांसा जों साइचन हुंखाय चिनि फानबो बाय थांबो जों वाफिसा कंसानो फाचका जों सबाय देमोन जों मथासा वाफि खलायखाय जों आबो सबायनानै खूब कुटु आव बागै टीएसएफ नि टीम बो दङ यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल जों बुकुं बाररक जोंनि अल नॉर्थ ईस्ट नि जत्त इंडिजिनस बररक थांचांनो हायके जों तिनि चिनि बररक अरो गोबां मा पॉलिटिकल पार्टी गोबां मा एनजीओस गोबां मा ऑर्गेनाइजेशन जों आम हायनो कारिनो जों तिनि अ सीएबी नो जों थांचांनो हायके जों थांचा फाजिन थांनानै बागै जों आगत थांलाय आं तिनो अरो अबो सानानो जोङो आं एसे सिगां साइ थांनाय रबो साका जों अबो खोनाका टीएसएफ नि खुबतै जे बसकांनि 7-8 तारिख लगो अ सीएबी जे बिल नो प्लेस खालायनानै पार्लियामेन्टाव थिसानानै सम्भावना दङ अबो नांनो कयनानि मुसुगो जों बसकांगो जे टीएसएफ नो कारि जे आल्का ऑर्गेनाइजेशन टीएसपी आईएनपीटी ताई आल्का संगठन बबर गोबां मा जानि जा कर्मसूची नाजा आबरनो जों बालखे सपोर्ट खालायलायनानै जों मानसुगो बेबा दाबो जदिनो आप बिल नो प्लेस खालायमानि सालो हयतो बेलायके शॉर्ट नोटिस बाय हयतो जों नरकनो आबनो साखलायनानै नाङै मानो आबोनि बागै जों एकदम सालसा सालनै एबा 1.5 दिन नि बिसिको जों जदिनो आंदोलन साखलायके हांगाय नरक आबोनि बागै तियार मा तंनाय आं अरो सुदु जे आसुक तंनाय जे खनाय तंनाय ताई जत्त बर रकनो आं कयहरनानि मुचुगो जों दाबुब्ले जों ताई अ सीएबी नो जों ताई सह्य खालायनानै कगलिया हायाके जों चिनि थै गरि खागनै हिंजाक चिनाय 10 बै जों आहायके जों थंजागै तंमानि जों बेलायनो चिनि दुर्भाग्य होननाय चिनि सोशियो इकोनॉमिक पॉलिटिकल पावर्स जत्तनो बंनि यागो आबुन बागै जों टोटाल खलाय जों थांचा खलाय पाचारानि जों चिन्ता खालाय